सिफा मोखां लोदै मोखां महर गैजा रोङैफ्रा नोंल' खब मोजांलै। हेलो गाइस वेलकाम टू बेक माय इउट्यूब चैनल नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि बे बर' इउट्यूब चैनल फिन खनसेबार बर' होनाय जाबाय ना लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव दिनै गोदानै आपडेट लानानै फैदों ना लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौहाय मोजां मोनोबा नायलांबाय थाबानो जाबाय ना लोगोफोर आरो जायफ्रा आंनि बे बर' इउट्यूब चैनलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामना लायाखै अननानै आंनि बे बर' इउट्यूब चैनलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लादो ना लोगोफोर नोंथांमोना बिदिब्ला भिडिअखौ नायलांनो हागोन आरो ना लोगोफोर लेट्स गो। सिफा मोखां लोदै मोखां महर गैजा रोङैफ्रा नोंल' खब मोजांलै। मा मिनिनायनि रिक्स माबा हरलाबाय थायो इम'जि हरलाबाय आच्छा लोदै मोखांलाय सिफा मोखांलाय महर गैजा रोङैफोरलाय मा बखिलाबायदोंलाय आरो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे रिक्वेस्ट आरोना लोगोफोर जायफ्रा आंनि बे बर' इउट्यूबखौ दासिमबो साबस्क्राइब खालामना लायाखै अननानै नोंथांमोना आंनि बे बर' इउट्यूब साबस्क्राइब खालामना होदो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।